खुलुमबाय गाइस दिनै जोङो दिवालीनि दिनै लास्ट दिवाली दिनै नोंथांमोननि सेराव दिनै जों खांख्राइ हनायदों नोंथांमोना जों हेफाजाब खालायो नोंथांमोननि खालामनाय जों हानाय खांख्राइ खन'नाय खोथाखौ नोंथांमोना जुदि जोंखौ हेफाजाब खालायो खुलुमबाय गाइस दिनै जों खांख्राइ हनो थाङा नोंथांमोना नायबानो जाबाय जों दैयाव गाना थांबाय दं जोंहा राजा दा दोङो एकदम सिगाङाव थांबाय दं नोंथांमोना जोंखौ हेफाजाब खालायनाबो होबानो जाबाय बेसि जोंनियाबो गोजान नङा गाइस नियमान जोंनिया बारबानो थारमाने जोंनिया खांख्राइ खन'नो मोनो नियमान साइज बारबानो मोनो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब खालायनाबो होबानो जाबाय आरो लोगोसे जोंना राजा दे फेसबुक हेगारना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय फेसबुक इउटुब आरो लोगोसे